मेला हामबाय दिनै जों फायमानजा फायजा सागबारियो दिनै सागबारियो फायमानजाखौहाय माने दिनै जोंनि दाखक बुखग्रक दैयानि माफानि सोमोन्दो जत्त दिनै बुबाग्राना हामजागै दिनैयो फायमानजागमानि बागै बरना जों खाबाय खुबाय लामसुगो दिनैयो दिनै बुबाग्रानि जे चबा अ चबागो जत्त दिनै दाखक बुखग्रक दैयानि माफानि सोमोन्दो दै जत्त फायमानजा फायका बरनो जों दिनै बुबाग्रानि ngुइ लामसुगो बरंनि दिमान दिनैयो ग्रेटार त्रिपुरा लेन्ड जों दाक्तिनो माननाय दै थानसांनाय हनि बरकबो वानसुगै नाखा बरंनो जों मेला मेला हामबाय रवो दिनै बुबाग्रानि ngुइ चबानि चिबाय याफारो हामबाय सारा त्रिपुरानि लगिवो दिनै सागबारिनि अ सागबारि हिंजांनाय कामिनि लुकुरकबो दिनै बुबाग्रानो थिनांनि जे सबावो लगिरिनानि बागै तिनरो बरक फायजाक जों बरबो तिनरो पान्दा खालायखाय बिराद गाहामखायनो पान्दांखा तामनि हिंगाखाय अ चिनि थांनानि अ हानो फिरगै मानानि सबावो अ सागबारिनि बर रकबो तियार तंगो बुबाग्रानो लगिरिनानि बागै आबन बागै बरनो पाइफले हामबाय मारो तामनि हिंगाखाय अमसिमिया खना बर बुबाग्रानि कगनो खनानानि बागै खना ITI माथाव मनुनि अ जे बंकुलो थानानि बागै बर तियार उंलायजाक आबनि बागै तिनि सारिंनि सिमि बर खादुं खाजा उंलाय तंलायखा आं खाखलायो खनानि चिनि जे रैली एवं मास गैदारिं और एमन न उंगानो जेता मनु आमसायो बा बंकुल आमसायो अमति हाई गैदारिं कायसा कुन समय पायखौ कुन समय फानो उंगियाखौ म कायसा लाइबो मां तंगन हेने आं खाखलायो ताई जों तिनि और जे बरंनो मान फैका मुसुक बरंनो न जों मान फैका अमसे खाकराग रंनो मानखा जे सेंकरा रक बुसकांनि सबावो चिन बुबाग्रानो लगिरिनाय एवं बरक जोंबायनो तंनाय एवं अ दफानो फियंनानि बागै अ हानो फिरक मानानि बागै बरक सबावो जेसा खायनानि बागै बर तियार तंगन आं खाखलायो बुजसायना जतन हामबाय।